खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दुर्गा फुजानि गेजेरावनो रुनिकाटानि भारत भुटान सीमायाव मोनसे जाथाय जालाङो साननि समावनो फैग्रा सुबुंफोरा रुनिकाटा बिसिडिसिनि मावख'नि गाहायनि थालाखौ सिमफायनानै गोनां फोरमान बिलाइफोरखौ अर लागायना एबा सावनानै गालांदों आरो माखासे मुवा बेसादफोर लुथिनानै लांदों होननानै मिथिहोदों अजद होनाय बायदिब्ला बारग' आफादगिरि नीरब नार्जारी आरो रुनिकाटा बिसिडिसिनि लेङाइ आफादगिरि निर्मल मुर्मुनि दैदेननायाव सा 19 सोद्रोमानि हानजाया फुंनि 11 रिंगासो समाव फैनानै मावख'आव हाबनानै कम्पिउटार खथायाव हाबनो नाजादोंमोन नाथाय मावख'नि फोरमान बिलाइफोरखौ सावनायाव जाफुंसार जादोंब्लाबो फेलें जायो जायगानि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला बे गासै जाथाया बिसिडिसिआव जानाय गाज्रि खामानिजों सोमोन्दो दं होनना मिथिहोदों थांनाय 5 बोसोराव सोलिबोनाय जाख्ल'नायनि खौरांखौ दोनखोमानो थाखाय बारग' आफादगिरि लेङाइ आफादगिरि आरो बिसिडिसिनि सोद्रोमाफोरा बे खामानिखौ मावदों होननानै खौरां मोननाय जादों जाथायनि सोमोन्दै रुनिकाटा बिसिडिसिनि सुजुगिरिया रुनिकाटा पुलिस थानायाव अजद होदों एबा एफआइआर थिसनबाय होनना बे समाव मिथि मोननाय जादों नैथि खौराङाव दङ मुंदांखा देंखोगिरि रुंसारि जुबिन गार्गनि हरखाब थैनायाव बिथांनि गोहोम गोग्लैनाय डक्टर सन्जीब नारायणखौ मंगलबारखालि सिआइडिआ जाथायनि सोमोन्दै सोंथि खालामदोंमोन सोंनाय फिननायनि उनाव डक्टर नारायणआ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव मोजाङै नायबिजिरनांगौनि गोनांथि दं होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन लोगोसे बिथाङा एसआइटिखौ आबुं हेफाजाब होनायनि खोथा होदोंमोन बेबादिनो महरगिरिनि हरखाब थैनायनि सायाव मैया सन्दीपन गार्गखौबो सोंथि खालामनाय जायो मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि रुंसारि जानाय समाव सन्दीपन गार्गआ दंमोन आरो सन्दीपन गार्गआ जुबिन गार्गनि फंबाय महरै सोमोन्दोआव दंमोन दा बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो थादों थामथि खौराङाव दङ चेन्नाईआव टार्मेल पावार प्रजेक्ट बानायनायाव मोनसे गिदिर जाब्रबथाय जादों मावथांखिनि लुबाय थानाय थावनियाव जाब्रबथाय जानानै सा 6 मावदांसाफोरा जिउ गोमादों गंसे लुबाय थानाय टावारा बायनानै होदोंमोन जायनि जाउनाव आसामनि सा 9 मावदांसाफोरा थैनो गोनां जादोंमोन बे जाथायाव गुबुन गोबां मावदांसाफोराबो गोब्राबै जोखोम जानो गोनां जादोंमोन बे गिख्रंथाव जाथाया साहा चेन्नाईनि एन्नराव जादोंमोन जोखोम जानाय सुबुंफोरखौ चेन्नाईनि स्टेनली सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों खामानि मावग्राफोरा 20 फुटनिबो बांसिन जौथायाव खामानि मावगासिनो दंमोन जेराव बेनिफ्रायनो गोग्लैदोंमोन साफ्रोमबो थैनाय खामानि मावग्राफोरनि नखरनि सोद्रोमाफोरनो 2 लाख रांनि हेफाजाब होगोन होननानै फोरमायथिदों सोरखारनिफ्राय जोखोम जानाय सुबुंफोरनि थाखाय खेबसेयैनो 50,000 रांनि अनसुंथाइ होनाय जागोन बेबादिनो थैनाय सुबुंफोरखौ कार्बि आंलं जिल्लानि साबा हजाई जिल्लानि बिसोरनि मुंफोरखौ फारियै मुन्ना केम्प्राय सुरनजित ताउसेल पैबेट पांग्लु पदमी परबसा पाबुन पसारं होनना सिनायथि मोननाय जादों 125टी एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनाया बिसायख'थि जोबनाय बारलांनाय बेनि रिजाल्ट फैनायजों जेबो सोमोन्दो गैया बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ 125टी एमेन्डमेन्ट बिलखौ खालामनांगौनि जि सोमावसारनाय बेयो बिटिसि बा बिटिआर गोरोबथानि जेबो हेंथा नङा जोंनि सोमावसारनाया भारत सोरखारनि खाथियावसो जागोन बियो हाग्रामा महिलारिनि सरकार सालायनायजों जेबो सोमोन्दो गैया होननानै मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बुंथिदों दिपेन बर' बिथाङा लोगोसे बिथाङा मा बुंबावदों नोंथांमोना ससे खोनासंलांनो हागोन गोरोबथाखौ गनायनि जेबो बाथ्रा गैया खोथाया जाहैबाय बेफोरो मोनसे राजनीतिक एजेन्डामोन बयबो गावबा गावनि पलिटिकेल सार्भाइभेलिटिनि थाखाय बिसायख'थिनि समाव गुबुन समाव खोथाफोरखौ बुङो किन्तु खोथाया जाहैबाय जे सरकारनि मुरब्बिया सरकारनि जाय चिफ जागोन बा सरकारखौ जायफोरा बेयाव दायित्व लानानै सालायगोन बिथांमोना मोनसे सिस्टेम डेम'क्रेसिनि सांबिधानिक बेबस्थानि मुरब्बि जायो आरो सिक्स शेड्युलनि दा जाय चिफ जागोन बिनि मुरब्बि जागोन आरो बिनि जि माने गार्जेना जाहैबाय राज्यपाल आरो सरकारनि गार्जेना जाहैबाय सिक्स शेड्युलाव चिफ आरो बिथांमोननि काउन्सिल आरो आसामाव आसामनि चिफ मिनिस्टार बेखायनो भारत सरकारा खालामनाय जायखिजाया गोरोबथा बे गोरोबथाया सरकारनि पलिसिनि आधाराव जानाय गोरोबथा आरो बे गोरोबथाखौ संबिधानिक जायफोर मुरब्बि दङ जायफोर सरकारनि हेड
आरो बे गभर्नमेन्टनि जिखिनि इन्स्टिटिउसन बिथांमोना बयबो मानिनो थाखाय बाध्य आरो बेखायनो बिथाङा पलिटिकेलि बुंदोंमोनब्लाबो बिथाङा जिहेतु बे माने सुक्तिनि सासे साखी उइटनेस आरो बिथाङाबो दायित्व दङ रेसपन्सिबिलिटि दङ फैबाय थानाय समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनाया बिथांनिबो दायित्व आरो बिथाङा खाफाल गोनां होननानैबो जोङो बुंगोन जे 1500 कोटी टाकानि जिखिनि इन्स्टिटिउसन आरो जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार गायसननो गोनां दङमोन भारत सरकारनियाव डिपिआर आरो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जिखिनि जानानै फैबाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि आखाइजोंनो जि 1500 कोटी टाकाखौ एबसु एनडिबि आरो इउबिपिअआ सुक्ति खालामनानै मोनबोदोंमोन आरो प्रमद बर'नि सरकारनि टाइमाव बे प्रप'जेलखौ हरनाय जादोंमोन दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बे 1500 कोटी टाकानि इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टखौ गायसननो थाखाय बिथाङा दिनै खाबु मोनफैबाय आरो बिनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोला जौगानायनि मोनसे लामायाबो दिनै आरोबाव गोजौ लेभेलाव थांगोन बिनि अनगायैबो 60टा समष्टि जायोब्ला सिमाया आरो बारायबावोब्ला बे बाथ्राफोरखौ बिथांमोना मोनसे समाव सिमा बारायनायखौ बिरोधि खालामदोंमोन गोबाङानो बुंदोंमोन जे बेबायदि माने मा होनना बुङो फेरलेबसे सिमा बारायनानै मा जानो किन्तु जों नुबाय जे गहपुराव बिश्वनाथाव शोणितपुराव बिपिएफ दोलोआबो गोबां भट मोनदों बिथांमोननोबो मेन्डेट होदों दा बेखायनो बे खोथाफोरखौ जोङो बितर्कआव लाबोनाङा खोथाया जाहैबाय एकर्डआ मोनसे जातीय दलिल हाग्रामा महिलारि बिथाङा बिएलटि एबसु लोगो नांनानै 2003 खालामनायाबो जोंनि हारिनि मोनसे जातीय अस्तित्वनि मोनसे एकर्ड 2020 जि एकर्डखौ खालामदों बेबो जातीय अस्तित्वनि मोनसे एकर्ड आरो बेखायनो नैबे समाव एकर्डनि फिथाइखौ मोनजानायनि सम जि एकर्डखौ खालामबाय एकर्डनि उनाव फिथाइ थायहोनो थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों खामानि मावबाय आरो दिनै गोदान सरकारा बे एकर्डनि फिथाइखौ मोनजागोन बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा मोनजागोन आरो बियो मोनसे मोजां माने एचिभमेन्ट होननानै आं बुंनो सानो आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ बिथाङा मावालासिनो थानाय नङा बिथाङा मावगोन आरो बे जोंनिबो आपिल आरो बे बड'लेण्डनि रायजो राजानि सार्थ बर' हारिनि सार्थनिसो मोनसे एकर्ड आरो बेखाय बेखिनि बाथ्राखौ आं फोरमायबाय गोजोन्थों खोथाया स्पष्ट जे 5 बोसोराव भारतनि प्रधान मन्त्रीखौ जों खावलायबोदों बिथांमोना जेब्लाबो बुंबोदोंमोन जे जों नेक्स्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्टखौ लाबोगोन आरो बे समावनो त्रिपुरानि जेंनाया फैबाय माब्लाबा मेघालयनि जेंनाया फैदों माब्लाबा मिज'रामनि जेंनाया फैदों आसामनि कार्बि डिमासा आरो बड'लेण्ड बेयाव आसाम सरकारा बुंदों जोंहा कुनु डिमट गैया 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनायाव जोङो जेब्लायबो पजिटिभ आरो सरकारखौ जोङो जोंनिफ्राय माने एनअसि नो अबजेक्शन जोङो हरबाय होननानै बुंदों फैयै फैयै 5 बोसोराव जोङो लुबैदोंमोन जे बे एकर्डनि 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ नाथायबा थांनाय मनसुन सेसनाव बेखौ बिलखौ पास खालामगोन होननानै गृह मन्थ्रिया बुंसेयावबो गोबां माखासे सेसनाव दावराव दावसि जानायनि थाखाय माने बे बिला फैदिया बेखायनो जोंनि दाबिया जाहैबाय फैबाय थानाय विन्टार सेसन डिसेम्बर दानाव जानो गोनां जि विन्टार सेसनाव बे बिला पास जानांगौ आरो गृह सचिब गबिन महन बिथांखौ जोङो थांनाय आगस्ट दानाव लोगो हमनानै जों बुंनानै फैदों बिला जुदि पास जायाब्ला बा बिलखौ जुदि लाबोआब्ला आरो बिलखौ लाबोनायनि तागिदायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननिफ्राय आन्दलन खालामगोन होननानै अलरेडि बे आगस्ट दानाव जुलाइ दानाव डिक्लेयार्ड मोनसे जोंनि पलिसि डिसिसन बे जोंनि थांखि आरो बेखायसो नैबे बिसायख'थि जोबनाय बिसायख'थि बारलांनाय बिनि रिजाल्ट फैनाय बेजों बेहा जेबो सोमोन्दो गैया दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि अन कर्स अफ एक्सनाव खामानि मावदों 125 एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौनि पास खालामनांगौनि जि आन्दलन गणतान्त्रिक आन्तर्जयी जि आन्दलन बियो बिटिसि बिटिआर सरकारनि एगेन्स्टआवबो नङा कारन बे एमेन्डमेन्टआ बड'लेण्ड सरकारनि आवथायावनो गैया एक्टियारावनो गैया बे जाहैबाय भारत सरकारनि एक्टियारनि मेटार भारत सरकारनि पलिटिकेल डिसिसननि मेटार जोंनि आन्दलना भारत सरकारनि खाथियावसो जागोन भारत सरकारखौ नारसिनना दाबि दैखांनानैसो जागोन बेयाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनाय
बिथाङा सरकार दागोन बिथाङा सरकार सालायगोन बेजों सोमोन्दोआनो गैया आरो बे मेटारा हाग्रामाजों माने फैयानोखा बे मेटारा जाबाय भारत सरकारखौ दाबि दैखांनानै जोंनि अधिकारखौ संबिधानिक जि मर्यादाखौ मोननांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननानै दाबिनायनिसो मोनसे आन्दोलन जागोन बेखौ मानसिफोरा भुल आरो गोरोन्थि बुजिनानै बे बुंनाय बाथ्रा आरो जुदि बिला फैयोब्ला जों आन्दोलन खालामनो गोनां गैया बेखौ आल्टिमेटलिथ' सरकारानो मावहैनांगोन काउन्सिल सरकारानो मावहैनांगोन आरो बिनि सुबिदाखौ बिथांमोनानो मोनजागोन बे खोथाया गासिबो स्रा स्रा स्पष्ट गोजोन्थों ड्राग्सनि सायाव काछार पुलिसनि सिग्रोमनाया गोख्रोङै सोलिगासिनो थादों समबारनि मोनायाव सिरियै खौरां मोननाय बायदियै पुलिसा सिलचरनि अजल बाइपासाव गंसे ट्राकआव सिग्रोमनानै खमैबो 30,000 याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादों पुलिसा मिजोरामनिफ्राय फैनाय गंसे ट्राकआव सिग्रोमनानै ट्राकनि मोनसे खथायाव दोनखोमानाय कम्पार्टमेन्टनिफ्राय 30,000 याबा टेब्लेटफोरखौ बोखांनो हादोंमोन पुलिस सुपारिनटेन्डेन्ट नमल महर्तिया फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनाय टेब्लेटफोरनि बेसेना गासै 9 कौटि रांसो जागोन होनना सिनायथि मोन्दों टेब्लेटफोरखौ नसुंसे रायजो मिजोरामनिफ्राय लाबोनाय जादोंमोन नाथाय टेब्लेटफोरखौ जब्द खालामनायनि उनावबो पुलिस हान्जाया रावखौबो हमनो हायाखै होनना पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोदों बङाइगावनि मानिकपुर महकुमानि मौकुवा सेनिकि संघनि नाजानायाव असमिया सुबुंफोरनि बयजोंबो मोजां मोनजानाय मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि थामहिनबा बिथांनि आत्मानि अराय गोजोननि थाखाय मौकुवा सेनिकि संघनि लांगोनायाव मोनसे सुबुं गौमा हाबाफारि बानजायदों बे आरज गाबनायाव गासै बैसोनि गोबां सुबुंफोर उन्दै गथ'साफोरनि बाहागो लानायजों लाइमोनफोरजों लोगोसे गोबां बैसोगोरा सुबुंफोराबो जुबिननि आत्माखौ अराय गोजोन मोननो थाखाय आरज गाबनायाव नुजाथिदोंमोन गुबुन फारसेथिं निम बिफांखौ मोजां मोनग्रा जुबिन गार्गआ गावनि गोसोखांथिखौ गोथाङै लाखिनो थाखाय निम बिफां गायनो थिनदोंमोन जुबिन गार्गनि साधारन सुबुंफोरनि फारसे मोजां मोननायनि थाखाय रिक्सा सालायग्रा आरो गारि सालायग्राफोराबो निम बिफां गायदोंमोन बे सुबुं आरज गाबनाय समावनो जायगानि सुबुंफोरा दुखुजों साग्लोबसारदोंमोन गोबां समफोरावनो बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिखौ दिनैनिफ्राय थांनाय 16 आरो 17 बोसोराव गोबां खेब रोजा रोजा कौटि रां लुथिदों होनना गोबां खेब समाजारि बिजोंनि गेजेरजों नंखायै फोसावबोनायखौ नुनो मोनबाय थादों नाथाय जाय फोसावग्रा बै सुबुङाबो मिथिया जे बेसेबां रां लुथिदों एबा रां लुथिनायनि बाथ्राया बेसेबां सैथोमार बेबादिनो इउपिपिएलनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर'खौबो गोबां समफोरावनो रां जाख्ल'नायनि अजद होबोबाय थादों आरो माब्लाबा हाग्रामा महिलारिखौबो जोबथेसालियाव दैथायहरनांगौ माब्लाबा प्रमद बर'खौबो जोबथेसालिनि आलासि खालामनांगौ होननानै गोबां खेब बाथ्रा बुंबोबाय थादों बेबादिनो माखासे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरखौबो रां जाख्ल'नायनि दाय होबोबाय थादों बेबादिनो फिन आरोबाव फेसबुकनि गेजेरजों बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिखौ नंखायै रांनि सियाराव जिरायनाय मोनसे सावगारिखौ एडिटिं खालामनानै पस्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादों बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरै सनानि नखर थांखि गैयै समाज अनसुला आफा हिर' बिमा बायदि बाजै अर थैसाम वान्टेड संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।